আইসিএর মধ্যে ইনক্লুড করে একটু গ্রেড এ বি সি বা যে কোনো যদি দেওয়া হয় दिनैजों त्रिपुरा इन्डिजिनियास पिपल प्रेस एसोसिएशननि बोखाक्तै हासेनि मन्त्रि अग्रा मोजां बिप्लब कुमार देब बाय सेक्रेटारि दफाय जिनि मथानि बोखाक्तै किसासुक सानमुंरक दंमोन बागै जों मेमोरेन्डाम याफारखा जों दतनो साइमानो सिनि त्रिपुरा सारक कक्थुम बेदागो सामुं खालायनानै साल गोबां माङै थांखा 10-12 বছর কেউ 15 বছর কেউ ইয়াং হানপানো 16-17 বছর কাবাইখা ফিয়াবা হাসতে হাপাংনি বখাক্তै गभर्नमेन्टनि जुबाजु एबा गभर्नमेन्टनि बखाक्तै जे फेसिलिटिज दंमोन ताबो मानियाखौ आबोनि बागै जों वान सबका जिनि टिपा मथानि बखाक्तै जों किसासुक डिमान्ड सकनतयै जों हासेनि अनारेबल सीएम बाय मालाय गप सालायनाय दै दिनि मेमोरेन्डाम याफारिनाय अबाहायखनो जों दिनि सारिगो दिनै 26 जुन सारिगनि 5टा समायाव सेक्रेटारि दफाय हासेनि मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार देब बाय मालाय फैका तेव बाहायके बबाय मालायनानि सिगां जों स्पेशली आं हामबाय मारुओ आगरतला प्रेस क्लाबनि सेक्रेटारि प्रणब सरकार तेव बाहायकेनो आगरतला प्रेस क्लाबनि आदं सुरजित पाल बरक खरकनि सिनि बुसखां दंगै हासेनि मन्त्रि अग्रा बाय बरक मालाय फैका कक सादानि बसुङ सुबाखा कक सालायरेखा तैसिनि डिमान्ड रकनि बिसिंगो आं टोटेल 4टा डिमान्ड दंमोन कायसे साइ खोनादों पहिलानो सिनि डिमान्ड खा जों जतनो साइमानो आगरतलाव कायसा प्रेस क्लाब दङ इन जेनेरेलि आबो त्रिपुरासा वानजि बेबागनि बागैनो तायो बाहायखनो जों नुगैमानो डिस्ट्रिक्ट वाइज सब डिविजन वाइज प्रेस क्लाब दङ एबा एसोसिएशन दङ फियाबा सिनि त्रिपुरा सारकनि बागै खे ताबुक सागजरातै कायसा एसोसिएशन एबा कायसा प्रेस क्लाब गै आबोनि बागै सिनि पहिलानो सिनि गतर सानमुं गांके एक नम्बर त्रिपुरा सारक नेंगै टिटिएडि सिनि खुमुलुंगो कायसा प्रेस क्लाब फियगजाक्थों हासते हापांनि बखाक्तै आगरतला प्रेस क्लाबो जे फेसिलिटिस मानमा हाय अर सामुंखायनि रक सिनि त्रिपुरासा कक्थुम बेदेगो सामुंखायनि रक नाबो रजाकनांथों आबोनि बागै जों आदिमामनो हासेनि मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार देबनो साइ खोनारका ति बकग्रखा दाक्तिनाबो खलायजाकनानि बखाक बो जायतकनाय तेसिनि सेकेन्ड डिमान्ड खा ताबुकबो जिनि त्रिपुरासा मीडिया रक त्रिपुरासा ओ मीडिया प्रोफेशनल सामुंखायनि रक एक्रिडिटेशन कार्ड मानियाखौ आ कार्ड ग्रीनि बागै जों गभर्नमेन्टनि जे फेसिलिटिस दंमोन रक क्वार्टार माननानि रक बाता माननानि रक हयतो जों हाकसाल लंजाक आबोनि बागै जों जिनि सेकेन्ड डिमान्ड तो आबनो दै जों सीएम बाय कक सालायगा तैयावबो हायकनो जिनि थार्ड डिमान्ड तो दङ दाउसाग जरातै हास्टेव जे ककब्रक चेनेल आवाय मुंखलाय दंनाय रक केबो 5 বছর 6 বছর 3 বছর आबाहायके काबायखा फियाबा हास्ते हापां एबा आईसीटी डिपार्टमेन्टनि बखाक्तै ताबुकबो केबोनो एनलिस्टमेन्ट रजागियाखौ आबोनि बागै हास्ते हापांनि बखाक्तै जे एडभार्टाइजमेन्ट रजाक मारक आबोनि हयतो जों हाकसालंजाक मानिया कायसा चेनेल चलिनानि बागै बालाय प्रब्लेम नुकजागै दं आबोनि बागै जिनि एसोसिएशननि बखाक्तै जों अबोनो डिमान्ड तिसाका जे दाक्ति अबहाय ककब्रक चेनेल रानिं चेनेल लकनो एनलिस्टमेन्ट रजाकथों होनाय तैसिनि फुड नम्बर चिनि डिमान्ड खा जे हासे गनांगै जे अ बेदेगो सामुंखाय दंनाय रक तामो त्रिपुरा सातामो वानजि जो तननो कायसा सेफ सिक्युरिटी गार्ड रजाकनानि बागै जों गोबां सालनोगो लाइथंनाय जरा रगो चिनि कक्थुम बेदेगनि सामुंखायनाय आदंगनि साकाबो गुप्रे साप्रे सप्रब जागमानि पार्टी मुंरक आबहाय पार्टी मुंरक जाते तै बसखांनि साला पार्टीया तै जे कराक कायसा हास्ते हापांनि बखाक्तै केरं खाजाकनानै थों आबोनि बागै अ सानमुं रुमतैनो जों दिनै हासेनि मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार देब बाय कक सालायगा तै दाक्तिनो चिनियाव जत सानमुं रकनो सुबुंजाकनानि बागैबो कग्रखा तैयाव सानमुं रक दालाय नांकुक माने चिनि त्रिपुरासा इन्डिजिनियास रकनि बागै कक्थुम बेदेगो सामुंखायनि रकनि बागैबो हनि बुगसिका तेवबा हायकनो बसखांनि जराव जों हासेनि मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार देब सिमिया जों दाक्तिनो मालायनानि साइटगै दङ हासेनि डेपुटी सीएम मोजां जिष्णु देबबर मोनबाय जों साइटगै दङ हासेनि खरसा केबिनेट मन्त्रि फरेस्टै त्रिपुरासा हामग्राय मन्त्रि मोजां मेबार कुमार जमातिया बाय जों बाहायकनो मालायनानि साइटगै दङ हासेनि रेवेन्यू दै फिसारि मन्त्रि मोजां एनसी देबबर माबाय लाइथांनाय जरावबो जों मालायखा हासेनि कायसा सुश्रुक त्रिपुरासा एमपी रेवती कुमार त्रिपुरा बाय
जों बनो बाहायनो जोंनि डिमान्ड सकनोतै जों सायखना रखा बबो जिसक मानसाक बिनि बखागति बिनि फान बायके जोंनि प्रेस क्लाब क्लब थानि रबो चुबाचुक खालायनाय नै कग्रमानि रब जों मानै मानखा आबनि बागै बलायके हामबाय मारबो हास्ते हापांनो तै आगरतला प्रेस क्लाबनि जे अजामा रबनो तै त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियननि जे आदं रबनो जों नुगैमान खालाय थांनाय सालनै सिगां जे जोंनि त्रिपुरा इन्डिजिनियास पिपल प्रेस एसोसिएशन शर्ट फर्म टिप्पा अ मथानो त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन कायसा सहयोगी संगठन एबा जोंनो अब प्रुभ मानि एदिबा हनि बागै बेलायके खादं जागनाय जों दाबो तरक तरक जेने त्रिपुरा सारक सामुं दांतै जों जोंनि एसोसिएशननि बखागति कायसा हास्ते हापां थानाय सिनि मुं रानानै कायसा सुजुग खाय सबायका एबा जों मानै मानखा आउन बागै हासेनि जत जोंनि त्रिपुरा सा मिडियाव सामुं खायनाय दाक्ते बक्सनो पाइमुं आरो नरक दाक्ति दाक्ति जोंनि एसोसिएशननि मेम्बारशिप नानानै बागै जों पालखे बायदि जोंनि डिमान्ड सुनति बोसांनाय जारगबो खौरांथि सालायनाय हामबाय आसोन